Hello guys, welcome to my Bodoland Technical Mission channel. दिनैनि नैबे भिडिअ'आव आं नोंथांमोननो मोननै माने मोनसेया जाबाय बेड निउज मोनसेया गुड निउज बे मोननैखौ नोंथांमोननो दिन्थिगोन बेड निउज मोनसे आरो गुड निउज मोनसे नोंथांमोना अनलि भिडिअखौल' जोबजासिम नायलां बेनि सिगाङावनो नोंथांमोननो खावलायो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना नैबे आंनि बड'लेण्ड टेक्निकेल मिशन चेनेलाव खेबसे सार्च खालामनानै एबा दायो भिडिअ नायबाय थानाय नैबे गोजा साबस्क्राइब बाटन खेबसे क्लिक खालामना नायहो मानो होनबा नोंथांमोना आं जा भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो ओके फ्रेन्ड्स आं दायो भिडिअखौ जागायदिनि दायो आं नोंथांमोननो बेड निउजखौ दिन्थिग्रोनि नोंथांमोना जे जिबि वाट्सएप इउज खालामगासिनो दङ बेखौ नोंथांमोना थाबैनो डिलीट खालामनानै ला आनइनस्टल खालामनानै ला नङाब्ला नोंथांमोना खैफोद जानो हागौ मानो होनोब्ला नैबे जिबि वाट्सएपआ सिकिउरिटि गैया जेबो सिकिउरिटि गैया माने बिनि डाटा फाइल गासैबो नोंथाङा सलायनाय वाट्सएपनि गासै डाटा फाइल्सफोरखौनो बिथांमोना लिक खालामजोब्बाय माने हेक खालामजोबो बेखायनो नोंथांमोना थाबैनो बेखौ दाननानै ला बेनिसाय गोबां मोजां माने एप्स लन्च खालामगासिनो दङ नोंथांमोननो आङो दिहुनगोन नोंथांमोननो आङो बे जिबि वाट्सएपखौ इनस्टल खालामनोबो खोन्थाबाय आरो जुदि आं बेखौ बेनि प्रब्लेमखौ नोंथांमोननो खोन्थायाब्ला अब्ला बोरै जानो नङा होमबा बेखायनो आं नोंथांमोननो बेनि प्रब्लेमखौ आं खिन्थानानै होबाय नोंथांमोना बेखौ दानो आनइनस्टल खालामनानै हो अब्लानो नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो दायो आङो गुड निउजनि सोमोन्दै बुंगोन नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनो मोनदों दहायल'सो आङो माने एफबिआव नायनानै नुदों जे सोरां मोसाहारि बिथांनि बाइकआ गोमादों बे बाइक गोमानायखौ नायखांनानै आं सानखांदों दा बे बाइकखौ माबायदि गावनि बाइकफोरखौ एसेबां दामिनि बाइक लायो दानिया बे बाइकखौ माबायदि सिकिउरिटि होगोन बेनि सोमोन्दै आं सानखांदोंमोन नाथाय बेनि उपायखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दानिया मा जाबाय बाइकफोराव माने जिपिएस ट्रेकार होनानै लानो हायो माने गावनि एन्ड्रइड मबाइलजोंनो बन्द' खालामनाबो लानो हागोन आरो मा खालामनाबो लानो हागोन माने अन अफ खालामनो हागोन आरो जेनेबा आं नोंथांमोननो दिन्थिनि साप'ज नोंथांनि बाइकखौ सोरबा खावनानै लांबाय बा आधा घन्टा जाबाय बा 1 घन्टा जाबाय नोंथांनि बाइकखौथ' खावनानै लांगोन अब्ला नोंथाङा बेखौ मा गावनि मबाइलजोंनो रिमट सिस्टेम जायो नालाय बेखौ बन्द' खालामनानै दोननो हागोन माने अफ खालामनानै दोननो हागोन SMS हरनानै माने बे जिपिएसआव आं दायो बुंगोन बेखौ बन्द' खालामनानै दोननो हागोन आरो बेखौ बे बाइकआ बहा दङ बेखौ ट्रेक खालामनानै नोंथाङा थांनानै बाइकखौ दिहुननो हागोन बे जाबाय इजि ट्रिक नोंथांमोना जुदि गावनि बाइकखौ लस जाजानो गियोब्ला बेखौ नोंथांमोना उपायखौ खालामथार बे जिपिएस ट्रेकारखौ माने अनलाइन खालामनानै मोनो बेखौ बारा लाया अफार फैयोब्ला 3000 लायो आरो जुदि ओरैनोब्लाथ' 4000 लिरनाय दोङो आं नोंथांमोननो दिन्थिनि जेराव अनलाइन खालामो नोंथांमोननि गोसो फ्लिपकार्ट एमाजन स्नेपडिल बेफोराव माने एभेलेबेल दंखायो नालाय बेवहाय सार्च खालामबानो मोनगोन जेनेबा आं साप'ज ओरैनो बाइक जिपिएस ट्रेकार लिरबाय आरो आङो साप'ज बेवहाय नोंथांमोना नुदों बे नै मोनसेया बेज जायो बे मोनसेया लास्ट ट्रेक 4499 दोङो बेवहाय नोंथांमोना गावनि चइस बायदियै खालामनो हागोन बेवहाय मिनि बाइक जिपिएस ट्रेकार 3000निबो दोङो नोंथांमोना बेखौ गावनि गोसो बायदि खालामनो हागोन आरो बेखौ बहा माबायदि लगायो नोंथांमोना आं एसे दिन्थिनि दा बेवहाय नुनो मोनदों हिर' बाइक दा हिर' बाइकखौ बहा लगायो नायनानै ला बेनो नैबे STS GPS पावार बेवहाय माने गावनि गासै माने स्टार होनाय मानाय साबि होनाय गासैजोंबो बेयो फिक्स जाजोबखानांगोन अब्लासो बेयो खामानि होगोन बेखौ गाव खालामना लालायनाङा मेकानिक सासे लिंनानै गावनो माने जयन खालामनानै लानो हागोन बहा सोदों बे हिर'आव नाथाय पालसारफोरनियाव एसे प्रब्लेम जागोन बेफोराव सोनाया बिनि पालसारनिखौ बे खर'नि सिगाङाव नाटफोरखौ खुलिनानै बेवहाय ग्रोब सोग्रा मोनसे दोङो बे फिसा दाब्लाब्ला नालाय बे ग्रोब बरिया हाबजायो बेयाव जेबो गलाङा जेबो मावा नोंथाङा गावनि सुबिदा मथे खालामनानै लानो हागोन दा बेवहाय हिर'फोराव माबायदि सोनानै दोनदों नुदोंना बेवहाय ग्रोबनो बक्स खालामनानै टाइटनो ओमफ्राय बेखौ मारिनानै ग्रोब दोननो हायो
दा बेबायदिनो गाव गावनि बाइकफोरखौ सिकिउरिटि होनानै लाखिनो हागोन नोंथांमोन। उनाव आं भिडिअखौ मोजाङै आपल'ड खालामफिनगोन। दा ओरैनो जास्ट गोसोखांनाय नालाय आं ओरैनो जास्ट बेखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखायसो भिडिअखौ आपल'ड खालामदों। थेवब्लाबो नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे माबाफोर सोंनो गोनां दङब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम, भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोफोरनिसिम। Okay friends, thanks for watching. Bye bye.